खुलुमबाय लोगोफोर आं दिनै बटार गार्लिक चिकेन बानायनो थाखाय रेडि खालामनानै लादों दाउ बेदरखौ आङो दिनै नाफाम कार्डनिफ्राय अर्डार खालामदों नोंथांमोनहा मिथिगौ ना नाफाम कार्डआ माबि बियो जाहैबाय जोंनि दा बावैसो गोदान ओंखारनाय एप लकेल एप होनजायो बेयाव दासो खुलिजेनदों गथ'फ्रा गोदान आइडियासफोर बानायदों मोजां जादों जों बयनिबो थाखाय दा बिसोरो आं दहाय सोंहरनायाव आं दहाय रायज्लायहरनायाव बुंदों कि दा गोदानै दिहुननायखाय सार्भिसखौ खालि क'क्राझार मेइन टाउन एरियायावल' होनो हागोन उनावहाय जेब्ला बांनायनिफ्राय बांसिनगोन अब्ला बिसोरो बायहेरायावबो होनाय जागोन जेरै एसे गोजान जायगा जेरै गसाइगाव नाफाम कार्ड एपखौ जाय बानायदों आं बिजों दहाय रायज्लायहरदोंमोन बियो बुंदों कि बे एपआव ग्रसारिस मोनगोन भेजिटेबल्स मोनगोन आरो जाग्रा अर्डार गुबुन रेस्टुरेन्टनिफ्राय अर्डार खालामनो हागोन नोंथांमोनहा जेखौ फसायो जेरै फ्लिपकार्टफ्राव नोंथांमोनाथ' फ्लिपकार्ट मिन्ट्राफोरखौ इउज खालामखायो जानांगौ खिन्थु बेयाव गस्लाफोरनि आं नुथ'वाखै जानो हागौ उनाव फैगोन गस्लाफोराबो एभेलेबल जागोन दा खालि फुड आइटेम्सफोराल' एभेलेबल खिन्थानो बावदों दाउ बेदर ओमफ्राय अमा बेदरखौबो बे एपआव नोंथांमोनहा सार्च खालामोबा नुनो मोनगोन आं मोजां मोनदों जेब्लानो आङो बिहरदों बेनि 15-20 मिनिट्सनि उनावनो डेलिभारिखौ होफैदों आरो फ्रेशबोमोन दाउआ जों आरो बर'फ्राथ' थांनानै बायहैनायखौ साबसिन मोनो ओरैनोबाबो थेवबो दिनै फार्स्ट टाइम बे नाफाम कार्डखौ नुबाय थानायखाय दिनै अर्डार खालामनानै नायदोंमोन आरो आं बहुद मोजां मोनदों बिराद कुइक सार्भिस होदों ओमफ्राय मोजां फ्रेश चिकेनखौ होफैदों दा आं बेखौथ' गासिबो जाजोबनो हाया जोङो माखासेल' लाबाय आरो आंना आइ आफायाबा जानो मोजां मोनगोन ना मोना बेथ' जोंनि बर' डिशबो नङा बायरानि मानसिफ्रासो बेखौ जायो जोंना बर'फ्रा खालि हालदै संख्रि ज्रोम बानलु ज्रोम नङाबा जानो सुखुवा बेयाव हालदै होनाय नङा नालाय आङो ओंखायनो जानो मोजां मोनगोन ना मोना बेखौ आं मिथिला दायो दाउखौ आङो माखासे लाबाय बेयाव आङो बे दाउदैनि गोमोखौ होनाङा दे लोगोफोर दाउदैनि गुफुरखौल' होगोन बेखौ ओरै खालामनानै जों गुफुरखौ थख'खौ दाउदैनिफ्राय दिहुननाय जायो आरो बे दाउदैनि गुफुरखौ होबाय बेखौ दोनथ'नोसै बेखौ दायो एवनानै जानोसै आं बे बाटार गार्लिक चिकेनाव बे कर्नफ्लरखौ बाहायनाय जागोन बेयो जाहैबाय जुखाम गुन्दै जेरै जोङो अनला ओंख्रियाव अन गुन्दैखौ होयो माइरंखौ देग्लिनानै लानानै थिग बेबायदिनो बायह्रा जायगाफ्राव ओंख्रिफोरखौ घन खालामनो थाखाय बे कर्नफ्लरखौ होनाय जायो आरो नैबे जाहैबाय गलमरिस बे गलमरिसखौ आङो देग्लिनानै लाबाय बेखौ गुन्द्रा खालामनानै लाबाय दा बेखौ एसे बेयाव होनोसै आरो दा बेयाव जोङो नांखानाय बायदि संख्रिखौ होनानै लगायनानै लानोसै बेनिफ्राय जोङो बेखौ 15-20 मिनिटनि थाखाय दोनथ'नोसै जाथावथाव नुखाबाय साराया दुंबाय आङो एसे थाव होनानै दाउखौ एवग्रोनानै लानोसै
बाटार गार्लिक चिकेन बानायनायाव बाटारनि बहुद दरकार थ' बेखौ एसे माने बेखौ फोमोनग्रोनानैनो लानोसै बेनि उनाव बाटारनि सस बानायगोन बाटारनि ससआव दा मा जेखिनि सामब्राम बानलु जेसेबां होनांगौ होगोन बेनि उनाव दाउखौ दायो मोनखानाय दाउखौ एड खालामनानै होबानो जासिगोन महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै एसे गोजा गोजा जाहांबाय मेजेमबो ओंखारबाय ओमफ्राय बे एपआव मोननै अपसन दङ आरो नोंसोरो बिगुर गोनांखौ जानो गोसो बिगुर गैयैखौ जानो गोसो ओमफ्राय जोंथ' बर'फ्रा बिगुर गोनांखौ बिराद गोथावसिन मोनखायो बेनिखायनो आंहा बिगुर गोनांखौ बिहरबाय आरो गोसो गोरबोनि आं बिराद गोबाव एवबाय लोगोफोर बेखौ आङो फोमोननानै लाग्रोबाय बेखौ आङो दा दोनथ'बाय मोनखाबायानो बे जोंना बे सुंखाम गुन्दैखौ एसे आङो दैजों मिक्स खालामनानै लागोन सस बानायनो थाखाय बाटार सस होनो बेखौ जुखाम गुन्दैखौ आङो दैजों मिक्स खालामनानै लाबाय दानिया आङो बाटारखौहाय एसे हरनोसै आरो सारायाव मानो होनोबा बाटार गार्लिक चिकेनसो नालाय एसे थावनि जायगा बाटारखौहाय आरो बाराद्राय हरदेरगोन ना उदैया गाज्रि जायो दा बेखौ गलि होग्रोबाय बाटारा थावलिबाय नालाय आङो बेयावहाय एक्चुअलि माबा सामब्राम गुफुरखौ उनग्लिनानै हरनांगौमोन आरो खिन्थु जोंनाथ' मा बे सामब्राम गुफुरजों बानलुखौ देफाखाथारो दा बेनि थाखायनो मोननैजों ज' हरनोसै टेस्टआ साबसिन जासिगोन बाराद्राय हरोब्ला ओमफ्राय बेयाव सामब्राम बिलाइ होयो आरो मानसिफ्रा नाथाय दाथ' सामब्राम बिलाइनि सिजन नङा नालाय आं होनो हाला आरो ओमफ्राय नैबेखौबो पेपार पाउडारखौबो एसे हरनोसै गलमरिचखौबो आं एसे हरबावबाय ओमफ्राय दानिया नैबेखौ आङो बेयाव हरनोसै आरो बिदि जाबाय नालाय आंनि दहायनि दाउखौ दानिया बेयाव हरदेरनोसै बिराद गोथाव मोदोमबाय नोंनि महरानो आंनि हायना मुलि दा आङो लास्टाव एसे सया सस होनानै होनोसैलै बे अपसनेल नोंथांमोना होनोबो हायो होआबाबो जायो आंना मोनबायानो लास्टाव आङो गंगार दुन्दिया होनानै होबाय आरो बिराद गोथाव मोदोमखाबाय दे आं ओरैथिं पुलावबो बानायनो नागिरदों
पुलाव संनायखौ दिनै देखायथ'ला मालाबा देखायनोसै लोगोफोर yummy ओरैबायदि गोथाव जाबाय I hope आंनि बिमा बिफायाबो मोजां मोनो होननानै मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो बिराद गोथाव जाखाबाय जानायाथ' नोंथांमोना बिदिनो आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय